खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रम खुंगुर बसुमतारीनि बाथि रुंसारि सानखौ दिनै क'क्राझार जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला हारिमु आफाद जथायै दतमानि गयबारियाव फालिनाय जादों। हाबाफारि बायदि बिथांनि मुङै 1 मिनिट मुंख्लं दाहा बावनानै मांखर सालियाव बिबारखौ बावजेनो देंखोगिरि बिथांनिनो बियानै संगिता बसुमतारी आरो रिजिना बसुमतारीया गोसोखांथि सान फालिनाय बे गोथार बुब्लियाव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया बाहागो लाहैनानै बर' हारिनि थाखाय गोलाव सम एबसुनि सोमावसारनायाव देंखोनि गेजेरजों हारिखौनो आलादायै थांनानै थानो थुलुंगा होनायखौ फोरमायनानै हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो जोहोलाव जोहोलावजोफोरनि थांखिखौ एबसुआ माब्लाबाबो नागारा होननानै रोखायै बुंथियो। बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि जौगालु बिथांखि मावफुंनो खोथा होनाय लेखा प्रमद बर'आ दिनै क'क्राझाराव बिटिआर सरकारनि ना फिसिग्रा बिफाननिफ्राय क'क्राझार जिल्लानि सा 20 आरो चिरां जिल्लानि सा 20 ना फालांगि खालामग्राफोरनो मटर साइकेलजों लोगोसे बरफ बाक्सु राननानै होदों। बे ना राननाय हाबाफारियाव बिटिआरनि ना फिसिनाय बिफाननि एम राकेश ब्रह्मआबो बाहागो लायो। डेकाफार्म क्रिस्टि भवनाव 18 आरो 19 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां धेमाजि जिल्ला इउबिपिअ आबोब आरो सानजा सानजारि नोगोर इउबिपिअ जथुम्मानि खामानिया 80% मावफुंजाबाय। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय डेकाफार्म क्रिस्टि भवनाव 18 आरो 19 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां धेमाजि जिल्ला इउबिपिअ 4थि बोसोरारि जथुम्मा आबोबनि 16थि बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि 2थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लानाया गेजेराव सानसेल'सै। खौरांगिरिनि सिगाङाव बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि नाथुराम मोसाहारि आरो सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि आफादगिरि राजु बसुमतारीया रोखायै फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मडेल जगतनि थाखाय गाहाम खौरां। बिटिआरनि राजधानी क'क्राझार सोहोराव मडेल श' खुंफुंदों। मडेलार नबनीता बाट्रानि खुंफुंनायाव बे फेशन श'खौ लानाय जायो। आसामनि दाब दाब जिल्लानि मडेलारफ्रा बे बादायलायनायाव बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। बे फेशन श'नि दारै हादरनाङै खाबु मोनगोन। गवायाव खुंफुंजानो गोनां फेशन श'नि थाखायबो बेवहाय सायख'नाय जागोन होनना खुंफुं आफादा फोरमायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिनि अलंबार जांख्रिथायारि मेथाइ रोजाबगिरि दैख्रम खुंगुर बसुमतारीनि दिनै बाथि थैनाय सान। गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै बर' हारिनि जांख्रिथायारि देंखो रोजाबगिरि बिथाङा थांनाय 17 डिसेम्बर 2016 मायथाइयाव बोथोरारि जिउ गोमायो। बिथांनि मेथाइफोरखौ दिनै खोनासङोब्ला साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जांख्रिखाङो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।